जों सिमां सुजुयै सुजुयै बिरनो बावगोमालांबाय बरादखौ जिंगा सियै सियै थांना थानो बावगोमालांबाय। बे मुलुगनि सुबुंफ्रा रां गोनां सुबुंफोरखौसो सनमान खालामो। बेनिखायनो सोलोंथाइ गोनां सुबुंफोरा बेखार जालांदों। जों रां गोनां सुबुंखौ नङा, रोंगौथि गोनां सुबुंखौसो सनमान खालामनांगौ। दुखुनि समावब्लाबो जाय मोदैखौ लोंनानै गोलोमदैखौ हुगारनानै खमफि खमफियैब्लाबो जोरनानै थायो, बैफोरबादि सुबुंनि आथिं सिङाव सिमाङाबो खर' गंग्लायो।